खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी आरो बे समाव मोनसे दुखुनि रादाब बारग' एनडिबि बिस्ति रामसियारिया गोबाव समनिफ्रायनो बेरामजों सैनांना दं। बाक्सा जिल्लानि बारग' एनडिबि बिस्ति रामसियारिया थांनाय गोलाव समनिफ्रायनो प्रेसार स्ट्रकजों सैनांना दं। गोलाव समनिफ्रायनो बेरामजों सैनांना थानाय बिस्ति रामसियारिनि नखरा दा बेराम नायजानो रांनि आंखालाव गोग्लैसोनानै दं। बिथाङा थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो प्रेसार स्ट्रक जानानै आखाइ आथिं आरो रायज्लायनो राव ओंखारै जानानै गोब्राब बेरामजों सैनांनानै दं। दुखुथिया नखरा दायो बिटिसि सोरखारनिफ्राय देहा फाहामथायनि थाखाय रां अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बिथांनि बिसि लाइसि रामसियारिया बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनिसिम अनसुंथाइ आरो हेफाजाब मोननो हास्थायदों। बेनिखायनो आबुङै मिथिनो थाखाय 6000680664 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथांमोना सुलाद लानो हागोन। जोंहा ओरैबायदि जादों मालिकआ प्रेसार स्ट्रकआव गोलैनानै दङ। ओमफ्राय दा आरो नायनायनि जेबो राहायानो गैला। न'खराव बिराद अभाब माने दा नायनो गोनां राहायानो गैया आरो दा आङो हाग्रामा सारनि सिगाङाव बुंहरनाय जायो मोनबा आङो दा हौवानि राहानि थाखाय अनसुंथाइ लुगैदों। दा नै 2 बोसोराव गोलैनानै दङ। आंनि मालिकआ गोदो एनडिबियावनो ओंखारोमोन, बेयावनो गिदिङोमोन। दा आरो इफोरबायदि बेमाराव गोलैनानै दं आरो आंनि हौवाया। दा आरो आंहा नायनो उपाय गैया। आङो दा जुमाय सेरेब फानैसो आं हौवाखौ दिनै मुलि जाहोयो आरो इनो बिजि होयो सप्तायाव सप्ता गंसे आरो खुगानिबो मुलि जाहोयो आङो मोनसे पेकेटाव 150 बायनानै आरो आखाइ फारसेखौबो आङो मालिस होबाय थायो आंनो। मा बेराम जादों? बेरामा ओरैनो इनिया प्रेसार स्ट्रकआव गोलैनानै दङ। दा प्रेसार स्ट्रकखौ जोङो फाहामनो हायाखै। न'खराव हालोदाव गोलैनानै दङ दा थाखा फैसा अभाबाव। दिनै जोंहा जेबो गैया, फाननो गोनां हाबो गैया, गय बागान फाथै बागानफोरबो गैया, हा हुबो गैया। आं अमा लादोंमोन आङो 2। बे अमा लानाय 2खौ फाननानै आं नायदोंमोन। ओमफ्राय दा आंहा जेबो गैया। दा हाग्रामा सारा नायनानै जुदि मोनोबाथाय दिनै नै आंनो अनसुंथाइ हरबानो जाबाय एसे अननानै। दिनै मा नाम पेसेन्टनि नामा? पेसेन्टनि नामा बिस्ति होनो दा बेमारिनि नामखौ। एकदमबारे गोदो आफादावनो जोबथाबनानै गिदिंनानै थायोमोन। सार नों हाग्रामा सारा अननानै अनसुंथाइ एसे हरबानो जाबाय दिनै आंनि हौवानि बेमारखौ नायनो थाखाय। गुवाहाटियाव खोनादोंमोन आखाइबो हामनाय खुगाबो ओंखारगोन होननानै। दा आङो थाखा फैसानि थाखायनो आं लांनो हायाखै आरो बेसेबा हालोदाव गोलैनानै दं आं। बेसे गोबाव जाखो बेराम जाना थानाया? 2 बोसोरनि एसे बारबाय आरो 2 बोसोर गथा जाबाय आरो दा बेमाराव गोलैनाया।